खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। 40 नं रौता बियाबाव UPPLनि बिसायख'थि फोसावदिं मेलाव गोबां सुबुंफोरनि बानाखौ नुनो मोननाय जादों। बे मेलाव बाहागो लानायजों लोगोसे प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों दि थांनाय बिसायख'थियाव रौता बियाबाव जों जाखिनि मासि लानानै देरहादोंमोन बे खेबाव जों बेनिख्रुइ बांसिन मासिखौ मोननो हागोन। आरो बांसिन मासि मोननानै जों हारसिङै सोरखार दानायाव जाखिनि नाम्बार नांगौ बेनिख्रुइ बांसिन मोनगोन आरो हारसिङै सोरखार दागोन। बेजों लोगोसेनो बिथाङा BPF दोलोनि सायावबो खुगा बेखेवदों। बिथाङा फोरमायथिदों दि BPF दोलोनि माखासे सोद्रोमाफ्रा जायगा जायगा हिंसायारि खामानि मावबाय थादों। नाथाय बेबादि खालामनाया मोजां जायाखै आरो आं बिथांमोनखौ खावलायदों जाहाथे बेबादि हिंसायारि जाथायखौ खालामफिना। बिसायख'थिखौ बयबो गेलेनो हायो नाथाय बेनि सोलाय राजखान्थिखौ लानानै दादागिरि खालामोब्ला रायजो राजाफ्राबो गाज्रि मोनो आरो बेफोरबादि खामानिखौ जेसेबां मावगोन एसेबांनो रायजो राजाफोरजों गाज्रि मोनजागोन। बेवहाय UPPL दोलोआ जेबो खहा जाया। मानोना दानि दिनाव सोरबा गारि बुफायनाय दादागिरि खालामनाय बिसोरखौ बयबो मिनिसो नाथाय रावबो गिया। बेखायनो जायफ्रा बेफोरबादि दादागिरि खालामनानै बुख्रुब सुख्रुब खालामबाय थादों बिथांमोना गासैबो जेलाव थांनांगोन होननानैबो गोख्रों रावजों बुंथियो प्रमद बर' बिथाङा। सासे उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव सासे लम्फद शफिकुल इस्लाम मुंनि सुबुंखौ खादों पुलिसआ। मिथिनो हानाय बादिब्ला बे लम्फद शफिकुल इस्लामआ बावैसो सान सिगाङाव सासे उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामदोंमोन। बे जाथाया स्राङाव फैनायनि उनाव नखरनि सुबुंफोरा शफिकुलनि हेंथायै थानायाव केस थिसननायखौ बिथा खालामनानै संदाननायजों लोगोसे लम्फद शफिकुलखौ पक्स' आयेननि सिङाव केस थिसननाय जायो लाहौरीघाट पुलिसआ। BTCआव BJPनि सोरखार खालामनो थाखाय BTC ओनसोलाव गोबां दाब दाब ओनसोलफ्राव BJP दोलोआ मेल खुंबाय थानाय बादिनो मैयानि सानावबो बिजनीनि 19 नं थुरिबारि बियाबाव BJPआ बिसायख'थि फोसावदिं मेल खुंफुंदों। बे मेलाव BJPनि बिजाथि अजय कुमार रायनि जानानै मेलाव मन्त्रि रन्जित कुमार दासआ बाहागो लायो। गासै दाबनै जायगायाव जानाय BJPनि मेलाव बाहागो लादों रन्जित कुमार दासआ। गिबियाव 1 नं फागुनागाव गेलेग्रा फोथाराव आरो नैथियाव सेलमारियाव बाहागो लादों। बे बिसायख'थि मेलाव बाहागो लानानै मन्त्रि रन्जित दासआ फोरमायथिदों दि फैबाय थानाय BTC बिसायख'थियाव BJP दोलोआनो देरहासार जानानै BTCआव BJPआ सोरखार खालामगोन आरो BJP सोरखारखौ नागारनानै रावबो दोलोआनो BTCआव सोरखार दानो हाया होननानैबो दाबि खालामदों मन्त्रि रन्जित कुमार दासआ। BTCनि बारग' चिफ हाग्रामा महिलारी बिथाङा आंखौ बिसायख'थियाव देरहायोब्ला डिपुटि चिफनि बिबानखौ होगोन होननानै फोरमायदों। बिथाङा जुदि आंनो डिपुटि चिफनि बिबानखौ होयोब्ला आं गोबां खामानि मावनो हागोन होननानै फोरमायथिदों BPMनि बिजाथि रेहन दैमारी बिथाङा। बेजों लोगोसेनो बिथाङा फोरमायथि बावदों दि हाग्रामा महिलारी बिथाङा भैरबकुन्द'आव जानानै थांनाय बिसायख'थि फोसावदिं मेलाव भैरबकुन्द' बियाबाव हानि जेंनाखौ सुस्रांनानै होनो थाखाय खोथा होदों आरो बिथाङा उदालगुरियाव मिनि सेक्रेटारि बानायगोन होननानैबो फोसावलांदों। बे सेक्रेटारिया जुदि थारैनो लुफुंजामारोब्ला जायखिजाया फिसा फिसौ खामानिनि थाखाय जों क'क्राझाराव थांनो गोनां जानाय नङा। बेवहायनो जों जोंनि खामानिखौ मावनानै लानो हागोन। हाग्रामा महिलारी बिथाङा सोरखाराव थानाय समाव गोबां कन्ट्राक्टरफोराबो जोनोम जादोंमोन आरो खामानिबो मावनो थाखाय मोनदोंमोन। नाथाय आथिखालनि UPPLनि सोरखारनि समाव सिगांनि कन्ट्राक्टरफोरा जेबो खामानि मावनो मोनाखै आरो जाय एसे सानै साथामफोरा खामानि मावदों बिसोरबो खामानि मावनायनि बिलखौ मोनाखै। आरो बे बिल मोनैनि सायाव जों गोबां कन्ट्राक्टरफोरखौबो अजद होनायखौबो नुनो मोननाय जादों। UPPL दोलोआ रांजों बायनानै रायजो राजाफोरनि भटखौ बायनो नागिरदों नाथाय आथिखालनि रायजो राजाफ्रा जाम्बा नंलिया। बिथांमोना जाय दोलोखौ मोजां मोनो आरो जाय राजखान्थि हान्जाया रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावगोनखौ नुहुरो बेखौ नायनानैसो भटखौ होगोन होननानै बुंथियो रेहन दैमारी बिथाङा। कर्नाटकआव मोनसे गिख्रंथाव जाथाय सोमजिदों। मिथिनो हानाय बादिब्ला कर्नाटकनि हासान जिल्लायाव मोनाबिलि समाव मसाले हसाहुली मुंनि गामियाव मोनसे गणेश फुजा खालामनायाव मोनाबिलिनि 7:30 रिंगासो समाव हरखाब उल्था दिगजों फैबाय थानाय गंसे बाइक गारिखौ एरायनानै सालायनो नाजानाय टेंकार लरिआ कन्ट्रल गोमानानै लामानि डिभाइडारनि साजों सालायलांनानै गणेश फुजा नायनो फैनाय गोबां सुबुं थुबुर जानाय जायगायाव सहैनानै मानसि साजोंनो गारिया सालायलांनायनि जाहोनाव गासै सा 9 सिबियारिफोरा जिउ गोमायो आरो खमैबो सा 22 सिबियारिफोरा गोब्राबैनो जोखोम जायो। गोब्राबै जोखोम जानायफोरा जायगायावनो जिउ खहा जायो आरो माखासेया देहा फाहामसालियाव लांनायनि उनाव रुंसारि जायो। बे जाथायखौ लानानै कर्नाटक सोरखारा गोथौयै दुखु फोरमायनायजों लोगोसे थैनाय नखरनो 5 लाख रां होनो थाखाय फोसावदों आरो जोखोम जानाय सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय रांखौबो होनो थाखाय फोसावदों। बेनि अनगायैबो हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआबो जिउ खहा जानाय नखरफोरनो 2 लाख राङै आरो जोखोम जानायफोरनो 50,000 रां होनो थाखाय फोसावदों। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ
राजखान्थिखौ लानानै दुंहाव थासारि सोमजिदों रौता बियाबाव। 40 नं रौता बियाबाव BPF दोलोनि बिजाथि चरण बर'नि माखासे फिसिजानाय सेंग्राफ्रा मोनाबिलि समनि 9:30 रिंगासो समाव UPPL दोलोनि मोन 12 गारि बुख्रुबो आरो UPPL दोलोनि सासे सुबुंखौ बुनानै जोबोर गाज्रि थासारियाव जोखोम खालामो। बेजों लोगोसेनो गोबां सुबुंफोरखौबो बुनानै जोखोम खालामो चरण बर'नि फिसिजानाय हान्जाफ्रा। बेनि उनाव जोबोर गाज्रि जोखोम जानाय सुबुंखौ तेजपुरनि टाइम्स देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जायो होननानै खौरां मोननाय जादों। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।